खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। माने आं भिडिअखौ लाबोनो गोसो गैयामोन, बुंनो गोसो गैयामोन, जिहेतु मैया मोनायाव आं मोनसे भिडिअ हगारदोंमोन ना। बे भिडिअआव माखासे बाथ्रा बुंहरग्राफ्रा बुंहरखागोन, नाथाय बे सासे व्यक्तिनि सावगारिखौ नायबा मोनथिगोन आरो बुजिगोन आरो बियो मा लिरहरदों। जों आइजो माहारिखौ बिमा होननानै जों मानियो दा बयबो। बिनि गेजेराव खुला खुलि बाथ्रा बुंगोन, जिहेतु बियो लिरनो थाखाय लाजियासैबा आंबोलाय आरो माथो। जेरै सैमा एरै लावथिसो, नङा होनबा बाथ्राया। बियो बिमानि प्राइभेट पार्टजोंनो जोनोम मोनदों। बिमानि प्राइभेट पार्टखौनो उन्दैयाव जाबोदों। आं बुंनायखौ सोरबाया गाज्रि मोननो हागौ, आं क्षमा बिदों। बै व्यक्तिया जेरैबायदि आं बुंखादोंना, जेरै सैमा एरै लावथि। दा बे हिसाबै बियो आं कमेन्ट माखासे माबायाव लिरनानै हरदों। आं एथ'ग्राब नांजायामोन, गुबुन बाथ्राजों बुंनाय मोनबा जेबो नांजासनाय नङामोन। नाथाय बिमा माहारिखौ बयबो, दा बिबो बिराद भद्र बायदि नुदों बिखौ। अभद्रसिन होननानै बुङोबा बेनो, बे व्यक्तियानो अभद्रसिन। जुनादनि आखु, बिमानि प्राइभेटखौ लिरनो लाजियासैबा होनबाथ' बे गावनि फिसानि प्राइभेट पार्टखौबो बियो बुंगोन। होनबा जों बेफोरबायदि सुबुंखौ, बेफोरबायदि मानसिखौ जों मा होनगोन? जुनादनि आखु, नङा होनबा? गोबाङानो गोबां बाथ्रा लिरहरदों। आं बिथांमोननि बाथ्राखौ आं जेबो नांजासवासै। मानो होननानै बुङोब्ला आं जिहेतु प्राइभेट पार्टनि बाथ्राखौ लानानैनो बुङाखै। आं बुङा माब्लाबाबो। आंनि भिडिअ नोंसोरो मालाबाबो नागिरनाबो मोननाय नङा। आरो बेफोरबायदि जाय मानसिया बुंगोन, जुनाद आखुनि मानसियासो बुङो। सोरबाया बुंगोन बेफोरबायदि लिरना हरनायखौ जेबो नांजासनो नाङालै आदा। नंगौ, आं नांजासवा गुबुननिखौ, खिन्थु बे प्राइभेट पार्टखौ बेफोरबायदि असनमान, बिमा माहारिखौ, गावनि बिमाखौ बेफोरबायदि बुंनांगौ बा माबानांगौ समाया, बा गावनि फिसा हिन्जावखौबो बियो नागारनाय नङा। बे जुनाद गियान आखुआ जुनादा मोजां फिसिनानै दोनोब्ला मोजां गियान लाबावो। नाथाय बियो मानसिनि गियानाव गोग्लैया, जुनादसो। आं मैया बुंदोंमोन जे राजनितिकनि बाथ्रा, गोबाङानो राजनितिक बाथ्राखौ लिरनानै हरदों। गोबाङानो माने अपोजिसन पार्टिनि मानसिफ्राबो लिरहरदों। साभाबिक लिरखागोन, जिहेतु आङो दिनै राजनितिकनि बाथ्राखौ बुंदों। गोबाङा बुंदों नोङो उमुगनि इदिसोलै। आं बेफोरबायदि बुंनायखौबो आङो जेबो नांजासवाखै, मोजांसो जादों। बेफोरबायदि बुंहरनांगौ। नाथाय प्राइभेट पार्टफोरखौ लानानै बिमा माहारिखौ असनमान खालामनाया बे गनायजाथाव जायाखै। जोङो मा नुदों? दाखालि साननैसोनि सिगां बिसाखौ सोरबाया माबा मोनसे साधारन खौरां बिजोङाव माबा मोनसे बुंदोंमोनदां बिसानि दैदेनगिरिफ्रा। बिनि उनाव बिसाखौ बै व्यक्तिया, सोरबा सासेया माबा मोनसे कमेन्ट सेक्सनाव माबा मोनसे लिरनानै हरदों। बिनि उनाव लिरखांनायनि उनाव बिसाया दिनै बै व्यक्तिनि सायाव गोख्रों बेबस्था लाहैदों। कर्ट गाहैनोबो गोनां जाहैदोंदां, आंनि सन्देह। खारन बियो थिग बेफोरबायदिनो खौरां बिजोंनि गेजेरजों क्षमा बिफिननो गोनां जादों। अथ'स बियो बुजिखा अखानो सानै हयैसो बियो लिरखादों कमेन्टखौबो। बिसानि जाखिनि बाथ्रा बुंदों, सानै हयैसो बुंदों। जेब्ला कर्ट गानांहैयो, आं साननो हायैयाव, बुजिस्लाबियाव बेखिनि कमेन्ट सेक्सनाव लिरनानै हरदों। बेसेबां लासिंसिं लाजिनो मोनाखै। बियो आरो बुंबावदों मा,
बुनायनि सोदोब बाथ्रा बाहायदों। बुनायनि बाबु नों बायदि 100 जन जोनोम जाब्लाबो 100 जन जोनोम जाब्लाबो बुनायनि थाखाय सौनायनि थाखाय सोदोबफोरखौ दा बाहायलाबाय। फंसे रावावनो मा गुवाहाटि ल'लै बिलाय मेघालयआव दांनानै होगोन केस माथो दङ थां मेघालयआवबो गुवाहाटियावबो गाहै चिराङावबो गाहै मोननै मोनथाम कर्ट गानांगौब्ला नों बेसेबां मा जागोन। आं बेखौ सानै हयैसो आं नोंखौ कर्टनि बेबस्थाखौ आयेननि बेबस्थाखौ लायाखै। लायोबा आं होनो हायो मिथिबाय। खारन जोङो बे कर्ट होननाय जिनिसा जों गानानै मोनबोनाय दिनैसिमबो थैना थांलायबाय सोरबा सोरबा बर'नि गेजेराव कर्टआव मा सोलियो माबायदि बिजिरो बेखौ मिथिया। बिजिरनाय जाय कर्ट गानानै बै बेक्तिनो खोन्थागोन खुदै गदलायनाय खोनासङो मिथिबाय। नोंनि सेनियर गोरों जानो हागौ बियो कर्ट थोबसेबो गाफेराखै। कर्टखौ मा होननानै बुङो सिखावखायसो बियो कर्ट गानाङो, दाखायथिखायसो बियो कर्ट गानाङो, मार्डारारखायसो बियो कर्ट गानाङो। बे सिन्ताधाराया जोंनि बर'नि गेजेर बर'ल' नङा गासैनावबो बेयाव हाबजोबनानै दङ। बे आरोखि खिन्थु बे मानसिया जे कर्ट मोननै मोनथाम गानांगौबा आथिं हमफैनाङा नामा बे बाथ्राया आं बेसिमबो थाङासै। जों 5 बोसोर कर्ट गानानै भिखारि जादों। जों सोरनिबा आथिं हमनांहैबाय थादों। जों सार लरेन्स इस्लारिनि आथिं हमदों 5 बोसोराव गोबांनो। सार हाग्रामा महिलारिनिबो आथिं हमदों कर्ट गानायनि थाखाय। कर्ट होननानै बुङोब्ला हाग्रामा महिलारि साराबो मोजां बुजियो। बिनि उनाव जेम्स बसुमतारी फरेस्ट डिपार्टमेन्टनि EM सार जेम्स बसुमतारीया बेबो आंनि कर्टआव कन्ट्रिबिउसन दं मिथिबाय। बे बेक्तिया जुदि बेफोरबायदि आं होनांगौब्ला मा जागोन गाव सानाखै बुजियाखै सावगारिखौ होनानै होदों। दिनै जों राजनितिकनि बाथ्राखौ बुंगोन। राजनितिक बाथ्राखौनो जोंनो बुङो। नोंसोरनि कमेन्ट सेक्सनखौ आं मैया जाखिनि बाथ्रा बुंनाय कमेन्ट सेक्सनाव आं हाबजोबदों नायजोबदों। ओमफ्राय बरिया बा मिनिहरोल'नो आङो बेफोरबायदिब्लाथाय। ओमफ्राय सिरियासलि आं एसे गोसोजों माने गोसोआव एसे माबा नांखांदों बिमा माहारिनि प्राइभेट पार्टखौ लानानै बियो बाथ्रा बुंहरनायावसो आङो एसे बेथ' गावनि बिमाखौथ' बुंबायानोसै गावनि फिसा हिन्जावखौबो बियो जिनाहारि खालामगोन नामा बे मोनसे साननाय फैदों। आंखौ बुंबाय भबिष्यताव सोरखौबाबा दा बुंलाबायनानै लाखा आं हले बुङो। खारन जों कर्ट गानानै एकदम गरिब जादों मिथिबाय। नङाब्ला जों बे अबस्था नङामोन, बे अबस्था जायामोन। सोरनिबा दैदेनगिरिनि आथिं हमनांबाय थाया जोंबो मिथिबाय। जों UPPLनि दैदेनगिरिनि आथिंबो हमदों। नाथाय सोरखौबा हमनायाव जों सोरबा सासेया जोंखौ नायदों। UPPLनि दैदेनगिरिया सार लरेन्स इस्लारिया जोंखौ नायदों, आंखौ नायदों। गुबुनखौ माबायदि आं बेखौ मिथि रोङा। आंनि बिथिङाव आंनि बेलायाव सार लरेन्स इस्लारि सारा गसंदों। आंनि निदानाव खैदां खैफोदाव बेफोराव गसंदों। आं बेक्तिगत हिसाबै सार लरेन्स इस्लारिखौ आं गोसोजों मोजां मोनो आरो आं बिनि माखासे बाथ्राफोराव आं माब्लाबाबो गोजौ बाथ्रा बुङा। बेखौ बेक्तिगत बाथ्रायावबो आं थैनोबो बुङा। आङो बुंनोबो हानायबो नङा। आङो सोरबाया बुंनो हागौ नाथाय आं बुंनो हानाय नङा बेफोरबायदि। थ' नों बाबुआ नोंनि महरखौ नायोब्ला बेफोरबायदि बुंनो समायामोन। आरो बेफोरबायदिनो दाखालिसो आं खौरां बिजोङाव नुदों कमेन्ट सेक्सनाव आं गाज्रि कमेन्ट होफ्लांदों। साननो हायियाव बुजियैयाव माखासे बाथ्राखौ लिरबाय। बिनि थाखाय क्षमा बिनाय थाबाय गासैबो बर' रायजो राजानायाव।
जाहाथे नोंबो बेफोरबायदि बिनाङा बाबु आं हले बुंखायो बाबुसो होनगोन नोंखौ जुनारनि आखु मोनथिबाय जों गाव खस्थ' मोनबोनायखाय नोंसोरखौबो खस्थ' होनो बादों सेकेन्ड टाइमाव मोखां नायनाय नङा आं नोंखौ मोनथिबाय आरो नोंनि फेसबुक पेज बा आरो नोंनि इउटुब चेनेल दानो डिलिटबो जागोन बियो खेला दा गेले मिथिबाय मानसिफोरजों खेला दा गेले आं कमेन्ट लिरनो गोरों आं बिदिनि सापर्टार आंनि पार्टिखौ मानो बिदि बाथ्रा बुंदों बिदि होननानै बायदि बायदि एक्स वाइ जेड साधारन नोंखौ बिखानि बेगें सिफायगोन होननायावनो कर्ट गाहैनांगौ जायो हो दानि दिनैनि दिनाव सोरलै बेथाफोर बुनो नागिरग्रा खुगायाव थिफुदलानो ससियेल मिडियाखौ आं सालायो होनना नोंखौ बुगोन सौगोन हेन टेन खालामगोन बेफोरबायदि बाथ्रा बुंनायावबो कर्ट गानाङो मोनथिबाय बे गोलाव बाथ्रा बुंबाय गोलाव खोथा बुंबाय गाज्रि खोथा बुंसनदोंब्ला गासैबो बर' रायजो राजानाव क्षमा बा निमाहा बिनानै आंनि भिडिअखौ बावहायनो दोनथ'नाय जाबाय जै बर' हारिनि